फाग्ला गथ'नि मैगं लाबोनाया माब्रै जाखो दे जालालै खामानिखौनो थिनजाया बे सासे मानसिखौ फाग्ला बे आलु दरनैल'खौ मा खालामनांगौ जाखो र' गावखौनो सोंहरनोसां मा खालामनो नागिरदों बे आलु दरनैखौ फाग्ला गथ'आ ओइ एन्जर मा जालाबायलायखो बे फाग्लालाय मा बोदलाबायनायनि गाबज्रिखांलाबायलायखो आंखौलाय दसे आं नुवाबानो जामारागोन बेहा ओइ एन्जर मा दासिमबो नुजाफैयो जाखो लेंहरबाबोलाय मा बोदलाबायलायखो मा गाबज्रिखावलाबायखो आदसा नों माबायदि ओंख्रि लाना फैखो नोंहा नुखायाखै अमा बेदर फवासे आलु दरनैखौ नों बे आलु दरनैखौ मा खालामनो लाबोखो ए नों आंनो फैसा हरनायखाय बुरजानो फैसा गैयाबा आं मारै लाबोनांगौ बुरजानो गावबाय 100 थाखाल' हरबाय फैसाखौनो आंनो फैसासो थिनो दा आं नोंखौ बेदर लाबोनो थिनाखैमोनथ' फंबाय नों उल्थासो खोनालांखो ना माखोमोन होनबालाय दालि फवासेल' लाबोबानो जायोमोन ना दालि फवासेयाव 30 थाखाल'सोमोन आलु उलु एवलु एवला खालामनानै जानो हायोमोन ना बेदरबो मोनजाया गोबावसिन नालायब्रा जानो लुबैनानै लाबोबाय ओंखायनो फैसायानो आंहा अखा हानायजों जाबजों थोआ लोमा जागासिनो दं नोंहा ओंख्रि बोथिसेयावनो फोजोबबाय माथो जाखोब्रा बे बेदरखौ दा एवदो बे आलु दरनैखौ दा मोनायावहाय दरसे गाबोन दरसे बाथोन जानोसै थोद खर' गाज्रि खालामगोनलै नों आंखौ गावनासो साबसिनजोब खोथाफ्रानो थाइसेबो खामायनो रोङै मानसिफ्रानो जेबो बुजिनो रोङा साला होद र'लै र' आं खामायनायखौ जाथ'लायनो हालायलायै खालामगोन नोंखौ मालाबा नोंनि लेक्सारखौनो खोनासङालां जायाबो फ्रामाबो दुगाल' मा लेक्सार होनानै थांखोलै बे आंखौ र' मालाबा बेखौ जाथ'लायनो हायै खामायनानै जाहोफैसिगोन आंलाय दासो देरफुनायब्रा दानो मा खामायनानै जाहोनो रोंनो आं मालाय आंबो जाखांफुनाय सेंग्रासो नालायब्रा थोद जालालै बिदाजोंसो रागा जोंजालायबाय आरो आं नंखाय बाखायावनो बेजों मालाय बेसे रायजाबाय थाबावोब्रा र' खुनुरुखुम बोसोरथामल' थाथारसां सिखिरि मोननावनो रायलायनानै गोरजा थायाबानो जाला थोदस आंबो मा गोसोखांनानै होनफ्लांलाय लांखोब्रा जालालै बे फाग्ला सोर हिनजावनाव जौ बाखि लोंनानै फैया नों दहाय आंनावसो बिदों बाजाराव दाबो गैला नों लोंनानै हासुदैया नों होदोब्रा लाफाथि आंनाव फैसा गैयाना आं माजों होनो ए नोंहा लोंहैग्रा आंहा जौ बाखि सुख'नानै होग्रा आरो फैसायानो गैयामोन आंनावबो 100 थाखाल' लांखादोंमोन आंहा खरस लाखाजोब्बाय ओमफ्रायसो बिबाय आंलाय गैयाबा माखौ होबोनो हानो दे गैया होबोनो हाथ'वाखिसै आं फैसा गैया गारा मा नांनायनि जौ बाखि लोंहैबाय थानांगौ जाखो आंनावसो हाथाय बाजार बियो लासिंसिंनो एसेबाबो लोंनो लुबैथारोलै ओंखायनो फैसा गैयाबाबो बाखि लोंहैयो आङो देलै लाफाथि नोंनो होदो आं बेनि भाराखौ नोंनो अमानो थास' दानना होनोसै फोरलाय नोंनिबो आंनिबो खामानिखा संसारा नोंनिबो आंनिबो मा बारा बुरजा बेलाय होमबाबो बुंबाय आरोलै लाफाथि लोंग्रा मानसि एसे एनै लोङाबाबो थानो हाया दे जौल' लांबा जाया न'नि खामानि दामानिफोरखौबो एसे मोजाङै नायनानै मावनानै होदो एसे एनै मावा मालाय थाखा फैसाया अबेनिफ्राय फैनो दाउ अमा बोरमा लानानै आरजिनानै लायाबा जों साख्रि गैयै मानसिफ्रालाय बेफोरजोंनो सोलिनानै जायाबा बहाथो मा मोनबाय थानो देलै लाफाथि दे एसे एनै मावनो नाजानोसां जौ लोंग्रा मानसि नालायब्रा बायोबो मेङोबो हाय बिखुनजोनावलाय मालाथो थांनो नागिरखो बेनोथ' टाइमानो माथो हनै ओंखारथारा न'फ्रावबो बोरमा अमानि थाखायनो गालांथाव जाया माथाव जाया जाथारो थांनोलाय आंबो लुबैसो गारदोंमोन मालाबा सानसे खुनुरुखुम थांनानै फैनोसै दालाय बिमा फिसा सानैल' लांदां मोनबाय बिसोरो बोराय बुरै मा रायलायबाय थाखोब्रा नोंसोरलाय नै माथो फंबाय मेरगम फैनानै दंफैयो आरोला मालाबायनो जोंना बिदिनोसैलै बोराय बुरै नांलायख्रेब नुंलायख्रेब हेद आदा माखौ नांलायब्रा आं बिदिखौ गिनानै हिनजावखौनो लानोसो गिलायलाङोलै आङो न'नि खामानि दामानि मावना होनो रोङा नालाय ओंखायनो रायफ्लांलायलाङो आंबो जौआबो अफाय बाखि लोंनानै गारबोयो सोरनाव लोङो आंनावसो बाजार जानो हाला सामफ्रामबो बाखि बिजायो जौनि है जाम्बि बेफोरखौ बुंबाय थायो मा सिरि थादो मेरगमा गैयालाय दिनै मा सिमायजों आथिं मावबोदों होनबा है नङालाय बाजै ओरैनो न'आव हारसिं थानो बानानै बेरायला फैदोंलां हा हिनजावफोरखौलाय मालाथो लानो सानखो नोंलाय न'फ्राव हिनजाव मानसि गैया मा गैया दिगदार जायो आगै माबार लादोहाय सानसेबाबो लाखानांगौखा बेनोथ' सानदोंमोनलै बाजै मोननाया मालाय सोरखौ मोननो संनायालाय दंमोन सासे बिरग'लांबाय माथो आंबो फोरमायनानै लानो हायाखिसै नालाय बेयावनो बिरग'लांबाय आयौ फंबाय नंगौमोन आरो नंगौमोनलै नंगौ आदा देलै बाजै नोंसोरनो संदो ओंखाम दिनै नोंसोरनावनो जोम जानानै थांनोसै जालांदो दे ओंखाम बोथिसेखौनो जालांफेरखायाबो आयै हा आब' लाफाथिखौ मालाथो लेंहरनो नागिरखो फैबा हामसिगौमोनहाय आं न'खौ सिरि मोनथारबाय बेनोथ'हाय नोंब'आबो जारला हारसिं मानसि मा खालामनांगौथाय बोरमा अमा दाउ लानाय गारबोथाव जाया माथाव जाया बेहाबो दहाय फन हरदोंमोन टाइम मोनबा फैनोसैनो गुमैखौ गारबोबानो जायोहाय दाउ अमा नायनो हारसिं फैबानो जायो औ थाबोगोन दा बे हारसिं दानो बेखौ हारसिं गारबोनांगौबा जौसो फेनानै थागोन बे दानो बोरमा अमा नायनो गारबोबाबो फोथैलानोसो होनजोबगोन बे जौ फेनानै नायनो रोंनाय नङा औहाय बे जोंना गुमैयाबो ना मानो जौखौनो एसेबो खम खालामा डक्टरनाव जौ गारनायनि मुलि दंबा लायनानैसो दौलाबायसिगौहां रागानो आयौ थिखिखालि गाबलायथारबायहाय नै थिगनो दे आइ नों ओंखाम ओंख्रिखौ संदो आं अमानो दसे थास' दानोसै बारियाव जागोन दे आयै थांदो नोङो खामानि मावहैदो आं ओंखाम ओंख्रिखौ संसै हाब आदा लाबोखानाय गैया नामाब्रा दासान्दि लोंनोनो लुबैदोंलै गोसोखांथारा नालाय दासान्दि गैयालै फंबाय आंबो दाखालि लोंनायनि बाखिखौनो दाबो सुख'नो हायाखै नों दहाय फैनि सिगां नोमबाजैया बिनिनो रायदोंमोन आंखौ हा खाथियाव गलाफोर दंबा थांसैनाथ'
आयु नोमबाजैखौ गिनांगोनलै लामायावहाय बेरायहैनो होननानैसो थगायनानै थांनांगोन नङाबा दाया जाथारगोन। दे आदा नों खायदा बोराय बाहायनानै एसे थगायहैदो बाजैखौ। दे होमबालाय नों थाथ' आं एसे नोमबाजैजों रायलायहैनि होमबालाय। माथो ओंख्रि संखो? हनै मोनथ'वाखैबा लामायाव दसे बेरायहैनो नै। थाब फै दे ओंख्रिया मोनसेल'सै मोननो दाउ एवनायल' मोननांसिगौ दालि जहल मोनखांबाय। थाब फै गुसु जायोबा दानो खारलाजोबगोनसो दाउ बेदरा गुदुङाव जानांगौ। दा लामायाव थाङो होननाया बहाबानो ब्लद लानानै थांथोंसै बारा बिसास गैलाय लाङाहाय ओरैनो लोंनो मोननायाव मोननायसो। दे लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'लायबाय नेक्स्ट भिडिअआव नुफिनसिगोन। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव बुंहर लोगोफोर।